आसाम सरकारनि खुंथाय गोहोआव थानाय बर' हारिनि मन्त्रि एमएलए बिटिसिनि खुंथाय गोहोआव थानाय सिएम इएम एमसिएलए बिथांमोननिफ्राय रोखा खुगा गेवनाय खेंफोरथिखौ नुनो मोनाखै आसाम लेजिस्लेटिभ एसेम्बलि लग'नि सायाव। फिन बर' हारिनि रायजो राजा आरो माहारियारि आफादा सोमावसारनो थियारि जाफिनदो। आसाम लेजिस्लेटिभ एसेम्बलि लग'नि सायाव गोबां दान्थे बिदिन्थिखौ आथिखालाव नुनो मोनगासिनो। थारैनो नोंथांमोना मोनथिगौदि आसाम लेजिस्लेटिभ एसेम्बलि लग'नि थाखाय मानो खौरां बिजोंफोराव गोसारगासिनो। थांनाय 5 बोसोर बिजेपि सरकारनि आमोलाव बिश्वजित दैमारिया बुंथिगिरि एबा स्पिकारनि बिबानखौ 5 बोसोरैनो रुजुननानै दैदेनबोदोंमोन। बिश्वजित दैमारिया बुंथिगिरि जाबोनाय समावनो बर' राव हांखोजों आसाम लेजिस्लेटिभ एसेम्बलिनि लग'आव लिरबोदोंमोन। नोंथांमोना जारिमिनखौ बोलाना नायोब्ला नुगोनदि आसाम रायजोआव गाव खुंथाय खुंबोबाय थानाय समनिफ्रायनो माब्लाबाबो आसाम आयेनारि आफादनि बाउन्डारियाव बर' राव हांखोजों लिरफेरनाय नुफेराखैमोन आरो लिरनायबो जाफेराखैमोन। मानोना आसामा बर' सुबुं आरो बर' हारिखौ बिमा बाथौनि नोजोरजों नायोमोन। बर' हारिया भारत सरकार आरो आसाम सरकारनि आथिङाव हमनानै खुद्रि साराबानो मोनसेबो जिनिसखौनो मोनफेराखैमोन बेखौ जारिमिना बुङो। जेब्ला बिश्वजित दैमारिया 2021 मायथाइनि 21 मे दानाव आसाम सरकारनि बुंथिगिरि महरै बिबान होयो अब्ला बिश्वजित दैमारिया आसाम आयेन आफादखौ दैदेननायजों लोगोसे बर' हारिनि नेरसोन आरो सिनायथिखौ फेरलेटसेब्लाबो जारिमिन महरै सिन दोनबोदोंमोन। नाथाय 5 बोसोर बाबेन लांनायनि उनाव बिथांनि बिबाना जोबनायजों गोदान सरकार दाफिननायाव रन्जित कुमार दासआ गोदानै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिबानखौ बिबान रुजुबोदों। 21 मे दाननिफ्राय रन्जित कुमार दासआ बुंथिगिरिनि बिबानखौ आजावखांनायनि उननिफ्रायनो बिश्वजित दैमारिनि सायाव गोबां नोजोर होबोदों। जायनि थाखाय बिबान आजावखांनायनि 10 सानसोनि उननिफ्रायनो बिश्वजित दैमारिखौ जाख्ल'नायनि अजद होबोदों। बेखौ थारैनो नोंथांमोना रोखा गोसोआव दं। दा आसाम लेजिस्लेटिभ एसेम्बलिनि लग'नि सायाव मेगननि नोजोरा बुंनाय जादों जिपिसि गनायथि मोनैनि थाखाय आसाम लेजिस्लेटिभ एसेम्बलिनि लग'आव बर' रावजों लिरनायखौ खोमोरनाय जादों बा बोखारनाय जादों। अब्ला बै समाव बिश्वजित दैमारिया आयेन आफादाव गनायथि गैयाजासे खामानिखौ मावबोदोंमोन नामा? आरो जुदि मावबोदों अब्ला बै समावनो मानो रावबो अजद होआसै, हेंथा होबोआसै? आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गोख्रों खामानि मावबाय थानाय समावनो मानि जाहोनाव दासो गोरोन्थिखौ नुबाय थाखो? बै समाव मानो जेबो राहा लायासै? ना राजखान्थिनि खैसाराव बर' हारिखौ दान्दिसे समनि थाखाय गोजोन होनोल'मोन? बे मोनसे गिदिर सोंलु। जारिमिनाव लिरजानाय सोरजिखानायखौ खोमोरफिननाया लाजिथाव सोंखारिथाव नङाना? बर' हारिया गोरलै हारिसो होननाय सिनायथि होनाय जायाखैना? राजखान्थि बिथिङाव बर' हारियाबो गोरलै नङा। गोबां राजखान्थिगिरिनि दैदेनगिरि दं। खुंथाय गोहोआव थानाय मन्त्रि एमएलए इएम एमसिएलए दं। नोंथांमोना गोहोआव थानानै गोमोरलांनो नागिरनाय जारिमिनखौ लिरफिननो हायाब्ला बर' रायजो राजाया मा साननांगौ? नोंथांमोना गोहोआव थानानै मावनो हाया? माहारियारि आफाद आरो बर' रायजो राजाखौ फिन खुद्रिसारनाय सोमावसारनाय आन्दलन खालामफिननायखौ लुबैदों नामा?